लोदे बेगरा UppL सिमोन गाव गावनि उदैखौल' नायो ब्लगाव हाबहैबाय जोङो लोदे बेगर सिमोन बे लोदे बेगर UppLआ लोदे बेगरा मा खालामनो मिथिबायना गाव गावनिहाय थोरसियै बेदर लाबाय जों साथामसो मानसि थांबाय ओंखाम जानो होननानै थांबाय जोङो लोदे बेगर मा खालामखो आरो सिमोन सेस जोंनो दालि गोजाल' लोदे बेगरा जों दालि गोजा होदों लोदे बेगर मा होनो जोंलाय बेखौलाय सिमोन सेस जों दालि गोजाल' होदों लोदे बेगर आं डाइरेक्ट प्रुफ होदों डाइरेक्टनो आं दिनै बाइक सालायदों बाइक सालायगासिनो दं लोदे बेगर प्रुफ होदों आं भिखारि नङा ओंखाम जानो थाखाय ब्लकनि मानसिया आंखौहाय बुंदों ओंखाम जानानै फंबाय बुंदों आंबो दिनै सिमोन थाइसे थाइनि थाखाय आं माबा नङा गोरिब नङा लाख थाखानि मालिक आंबो थाइसे थाखानि खहा नङा आंहाबो दिनै आंबो लाख थाखानि मालिक 1000 मालिक नङा आंबो लाख थाखानि मालिक आंबो दिनै सिमोन UppL आंखौ दिनै मा खालामदों आंखौ मान सनमान खालामदों सेस मानहानि खालामदों आंखौहाय आं लोगो लांदों आंखौ मानहानि खालामदों गावस्रा थोरसि बेदर लायो जोंनि लोगोफोरनो मा होयो दरसेबो बेदर गैलिया मा जागोन नाय नोङो माने सानना नाय सरकार दायोबाबो सिमोन बे UppLआ गाव गावनि जानो थोआ उदै थोआ अब्ला नोङो सानना नाय जाय सरकार दागोन बेनो UppLआसो सरकार दायोब्ला मा जागोन लोदे बेगर आं मोजां रिसपन्स होआ लोदे बेगर आं डाइरेक्ट लोदे बेगर होनगोन UppLखौ डाइरेक्टखा लाइभ होगोन आङो दायो नाय मोजां बुङा आङो रावबो बुङा आं जेखि पार्टियाव थाया मानो आं UppLखौ बिराद सापर्ट खालामोमोन नाथाय आंखौ दिनै मा खालामदों प्रमोद बर' फैनायाव मानसियानो गैया हनै हेलिकप्टार नायग्रा मानसिया गैया नै सेस लांदां प्रमोद बर' मानसियानो गैया हनै मिथियाव मानसि गैयिनि प्रमोद बर' थांफिनबाय नामालै मिथियावबोथ' जाखायाखै दिनै मुसलपुराव फैदोंमोन मुसलपुराव जिर' प्रमोद बर' राकेशखौ जोङो 15,000 फटआव फेजेनगोन 15,000 फटआव प्रमोद बर' फैदों नै बिरबाय दासो बिरदों मानसियानो गैया एसे लासिं हेलिकप्टार बेफोरबायदि दावराव दावसिफोरखौ नुबाथाय आङो सोरनो भट होनो जायो आरोना भटखौनो होनोनो बालायलाङोसो आङो भट आंनाथ' भटआव नामानो फैखायाखै मानो होनबा आंना बैसो जाथ'वाखै बैसो जायाखैना आंना ओंखायनो भटआव नाम फैयाखै आरोना थेवबो आङो होयो होनाया खननै होखांबाय आङो एबार खेमसेनि भटखौ सिगांथ' आङो सिगांफोर होनायाव जानला मोनला थुयै फैयो आङो ओमफ्राय अबेयाव थुदों आं गावखौनो फात्ता मोना थाङो आं खालि थुनानै फैयो जायखिजाया बे मोनसेखौ गोसो जायो बेखौनो थुना फैयो ओमफ्राय एबारनियाव सानगासिनो सिगांफोरथ' बारा रोङामोन एसेबां ना एसे मूर्ख टाइपनिमोन ना भट होनो सोरनो होबा मोजां जागोन बेफोरखौ जेबो नलेज गैयामोन रावबो फोरोंनानैबो हरामोन जोंहानि न'नि मानसिफोराबो रावबो फोरोङा दै इदि मानसिनो हो होननानै रावबो फोरोंखाया गोसोबायदि थांनानैसो होनांगौ इदि आरोना थ' एबारनि भटखौ सोरनो होनो जागासिनो आङो बोरैबाबा हाग्रामाखौ फोथांफिननोसै नामा इदिबो सानो भट होनानै बोरैबा आंनि मोनसे भटआवनो बि देरहागोन नामा बिदिबो सानो ओमफ्राय बोरैबाबा सानो जानो नङा प्रमोदनो होनोसै बोरैबाबा सानो एकदम गोसा उरां फारां आरोना थाङै थुयै जुदि बोरैबा सानैखौबो होनो गोसो जायाबाथाय ओइ जानला मानला गुबुन सावगारिफोराव थुनानै फैगोन आरोना इदिबो सानगासिनो आं सानगासिनो मानसिफोरा नोंसोरो सोरनो भट होगोन सोरखौ सापर्ट खालामो आंनि बे कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खिथालाय माने आङो पलिटिक्सनि बागै आं जेबो बुंनो साना जायखिजाया आङो मिनिनो ओंखारदों आरोना कमेडि हिसाबैसो आं लाबोदों रावखौबो आङो रावनिबो पार्टिखौ गाज्रि होननानै आं भिडिअखौ बानायाखै नोंथांमोनानो मिथिदों जानो हागौ जायखिजाया आं सोरनो होनो जागासिनो आरोना मोनसे समाव प्रमोद बर'खौ ओरैबायदि मोजां मोनोमोन बर'नि मा होनदोंमोनलाय बर'नि राजा ना माबा होनोमोन प्रमोदखौ आयौ बिटिआर जेब्ला लाबोदोंमोन ओरैबायदि मोजां मोनोमोन सनामोन
ओमफ्राय दा आरो बेखौ आङो दायो एबार आङो गोसोआव सानगासिनो बोरैबाबा बिफायासो देरहागोन नामा हाग्रामाया देरहाबा आयौ खम खुसि जागोन नालै हायाव गानो ना अख्राङाव गानो बिदि जालायलायगोन खोमा एकदमबारे गोदो सोरमोनथाय सरकारा जोंथिंजायबा सोरखौ सापर्ट खालामो आं दासिमबो मिथिया सोरखौ सापर्ट खालामो खिन्थु जोंथिंजाय मोननैबो गोदोनिफ्रायनो भट होयै फैदों मानसिफोरा बोराय बुरैलाय जालायलांबाय खिन्थु लामा मोजां गैया जोंथिंजाय आं बे भिडिअ'आव डाइरेक्ट सिदा खोथा खिन्थाना होखायनो जोंथिंजायनि बाथ्राखौ जोंथिंजाय कारेन्ट गैया कारेन्ट फैनाया जोंना बारा गोबाव जायाखै कारेन्ट फैदों माने मा बेबो बायनासो लाबोदों गावबागाव पाब्लिक मानसिफोरा पाब्लिकआसो फैसा खाङै न'सेयावनो 15,000 20,000 खाङै बायनानै लाबोदों सरकारि कारेन्ट फैयाखै जोंथिं आरो लामाखौथ' नायजाया एकदम थांजाया जै गामि बै क'क्राझार उदालगुरि बेफोरनि मानसिफोरा जोंथिंजाय फैगोन ना खेनसे फैबाथाय आरो नेक्स्ट टाइम फैनाय नङा सिदा खोथा होनखायो आं ओमफ्राय MLA फोरा फैयै गिदिर लेक्सार मारि फैबाय थायो भाषण होफैबाय थायो लामाया फाखा जागोन लाइन फैगोन माबा माबि अनेक बाथ्रा बुंलाङो सरकारि इदि फैगोन ओमफ्राय उनावहाय भटखौ मोनखांबाथाय बाला सिरि अबेयाव मा जायगा मोनलायो मा जायगामोन बे लामा इदि लामा गैयि कारेन्ट गैयिया इदि होननानै बिसोरो जेबो फाट्टायानो लायाखै खोमा सिनायला आं सिनाया बेखौ इदिसो जायो खोमा ओमफ्राय उनावहाय भटखौ मोनखांबाथाय खबर गैया बिनि थाखायनो आं गोसोआव सानदों आरो ना जुदि भट होबाबो जेबो मोना आरो पुराना जायगाफोरावथ' भट होबाथाय जेनेबा सरकारि न' फैयो सरकारिनि बाथरुम फैयो लेट्रिन फैयो बायदिसिना अनेक बुस्थु फैयोना जोंथिं खिन्थु मानसिफोरा बोराय थैलायलाय लांसै बोराय बुरिनानै थैलांलाय लांसै दासिमबो जेबो मोनफेराखै न' मोनफेराखै जेबो मोनफेराखै लेट्रिन मोनफेराखै जेबो मोनफेराखै जोंथिं सिदा खोथा आरो जोंबो बुरलायलांबाय आदा बैसोआनो थांसिगोन जोंनाबो खिन्थु जोंबो बोराय बुरि जानानै थैलांसिगोन खोमा खिन्थु जेबो मोनाखै सिदा खोथा आरोना सिदा खोथा होनगोन खिन्थु गामिनि नाम जायगानि नाम आं खिथाया भिडिअ'आव नोंथांमोना मिथिनो लुगैदोंबा आंनो मेसेन्जाराव मेसेज खालाम मैदेर बिमायाव आं खिथागोन मा जायगा बियो गैया सरकारनि मानसिफोरा फैयो बिराद गिदिर भाषण फैयो इदि लामा बानायजोबनो हागोन माबा होगोन आङो आरो मोनसे खोथा आं बावनानै दं दैनिबो प्रब्लेम दैनि मेन दैनि प्रब्लेम मोनथाम बुस्थु प्रब्लेम मोनब्रै बुस्थु प्रब्लेम जोंथिंजाय आं सिदा खोथा खिथानाखानि आङो बिनि थाखायनो आं गामियाव थानो बायो दैनि प्रब्लेम फार्स्टआव लामानि प्रब्लेम बेखौथ' आं खिथाखाबाय कारेन्टनि प्रब्लेम आरो नेटनि प्रब्लेम नेट नाङा एकदम नेट नांखाया जोंथिंजाय थैनोबो नों गाबगुलायलांगोन थैगुलायलांगोन थेवबाबो नेट मोना जोंथ' दा इयाव थाफैबाय नालाय थांना थायोबा जों मबाइलखौसो गारनानै दोननांगौ जायो बेफोरबायदि एकदमबारे नेट नांखाया जोंथिंजाय आरो आङो सानो सोरबा मानसिफोरा जोंनि भिडिअफोरखौ नायो जों गामिनि मानसिफोराबो जों खाथि खालानि मानसिफोरा बोरै नेट नाङो बिसिना बोरै नायनो हायो बिदि सानो आरोना खिन्थु जोंनालाय माथो नाङा जों थांबाथाय माथो गारनासो दोननांगौ मबाइलखौनो नेटआनो नांखाया जोंना ओरैबायदि सोरबा आंखौ सिनायनायफोरा सोंदों ओइ दाख्लैयो जोंनि थिंजायनि मानसि जों गामि खाथिनि आंखौ सोंदों नों गामियाव फैबाथाय माने भिडिअ बानायनानै गामिनि लकेसनफोरखौ हगारना होआ आं हगारालै आङो गावखौनो सिनायथि होनो बादों आङो बे जायगानि होननानै मानो होनबा एसेबां प्रब्लेम ना जेबो मोना आरो जोंथिंजाय मानसिफोरखौ आं सिदा खोथा होनखादों अख्रा मानसिफोरा बांसिन दं जोंथिंजाय हारसा मानसिफोर रावबो गैया दे हारसा बांगाल गुबुन पुराना जायगाफोरावथ' हारसा बांगाल मिक्स थायोना जोंथिंजाय हारसा बांगाल मिक्स गैया जोंना बर'ना बर' एकदम बर' ओमफ्राय बर'फोरा बर' पियर बर' दंजोबो ओमफ्राय बर' गादाफोरा दं गादाफोरा दुनियानि गादा जेबो बुजिया इसोरो जेनेबा हाग्रानि टाइपनि मानसिना बेफोरबायदि मानसिफोरा दं जोंथिंजाय आं सिदा खोथा होनखायो नायनानै गाज्रि मोनबामोन मोजां मोनबामोन आं सिदा खोथा होनबाय आरोना बे भिडिअनि गेजेरजों रावखौबो जेबो बुंनो हाया एकदम जाय एसे जुदि फैसा दङ बिसोरो राजा जाय जुदि गोरिब बिसोरो एकदम नारसिन जायो गामिनि मानसिफोरजों बेफोरबायदि मानसि दं जोंथिंजाय जेबो नङा नायनोसै सम फैबा भटखौथ' होनो थांगोन आंबो जोंबो बाहेरायावसो दं नालाय थेवबाबो जों भटखौ होगोन नायनोसै अबाव होनाय जायो बेखिनिनोमोन 22 तारिखआवसो जासिगोन आरोना भटआव अबेयाव होनाय जासिगोन थांनानै अबेखौ फार्स्टआव मोनो बेखौनो थुनानै फैगोन एबार होबाय नेक्स्टआव जुदि जोंनि थिंजायनि लामाया जुदि फाक्कानि जायाबा मोजां जायाबा लामाखौ जुदि मोजां बानायना होबा एबारनिफ्राय रावबो भट होआ नोंसोरनावबो भट होआ भटनिफ्राय नामखौनो दाननानै बोख्लायनासो दोनगोन आंथ' दा बेखिनिनोमोन बाय